दाना नै बेखौ सोलायनो गोनां दंमोन होननाया आङो दा सोलायनोसै आरोना लोगोफोर गुड मर्निं हेलो एवरीवन खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैनि भिडिअखौथ' नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखादों नङा होमबा दा फुंनि सम एसे माबा मोनसे खाजि हानानै लादों आरोना जानानै लाग्रोनोसै बेखौ नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय बयबो ओमफ्राय लोगोफोर खाजियानो जाहैबाय नैबेनो मुदुफुल आरोना मोनसिथां बिराद गोथाव जायो बेबायदिया बानलु गोसा होबाय थुफ्लेबाय आरोना जानोसै दायो फुंजानि मुदुफुल खाजि आरो लोगोसेनो मा लाल साहाबो दङ लाल साहा ओमफ्राय बुद एवनानै लादों आरोना गासिबखौबो खेबसेनो जाखानोसै फुंनि ओंखाम जाला मुदुफुल खाजि फुङावनो एकदम हालदै होनाय रखम मोनसिथांना इनि साफा जादों आं खाबाय दा इनिखौबो दे खाबाय संनांगौसै जानांगौसै बे संनांगौ जानांगौल'सैथ' र' इयाव हो नोंनाव इयाव होनोसै जागोन दे नोङो आंनो इयाव होनो नागिरदोंमोन दे इयाव होनसै होमबा जाबाय नोंबो लादो इलाय लाबायानो आङो ओमफ्राय बिथिंजा नै बुद एवनाय नोंलाय बुदखौ मायाबायाव लानो नैयाव होनसै नोंनो बुदखौ आंनियाव जानोसै नों नैयाव जादो जानोसै दायो लोगोफोर गोदै ना न'नि मुदुफुल माने भाजासो जानो होननानै लेमदोंमोन आरोना खाना लायनानै ओमफ्राय मोनसिथां नुनायखाय खाजि जानोसै होननानै लेमबाय आरोना साया दिनै खननै जाबाय फुङावनो ना जोंहा दहाय फुङाव नेंकिजो खनसे ओमफ्राय दा नै बुद एवनानै लाबाय मासे गोदै nướng là chắc khoảng nó lúc đó lúc đấy ओमफ्राय दिनैहाय जोंहा नै लोगोफोर मा ओंख्रि जानो नागिरदों ओंख्रि माने लाब्रासो जागोन आरोना लाब्रा टाइपनि रोसि एसे होनानै मुला दङ बेयाव नै मुला मुदुफुल आलु है माबा थेरायलायदो गाराङानो मुला मुदुफुल आलु ओमफ्राय मा दंबावोमोन सिङाव मायबा दंबावो नामा ना गैला गैला मोनथामल' ना मुला मुदुफुल आलु ओमफ्राय नै सयाबिन सुखाबाय आरोना ओमफ्राय बुदबो होफागोन दायो ओंखाम आरि संनानै माने ओंखाम ओंख्रि संनानै जानानै एकदम मोजाङै माने साब सिखन खालामनोसै आरोना बिनि उनावसो डाइनिं टेबोला सोलायनो गोनां दङ आरोना डाइनिं टेबोलखौ ओमफ्राय दा जाखांनानै स्रां स्रिं जानायनि उनावसो सोलायनो हागोन आरोना दा संनोसै माबार जानोसै बिनि उनाव सोलायगोन आरोना ओंखाम जानना होबाय बुदखौ एवनानै लाखाबाय आरोना दानि जोङो साहा लोंनायाव एवनाय भाजिनो एवखाबाय बुदखौ भाजायाव होनो थाखाय भाजा ना ओंख्रि मा होनगोन आं मिथिलाहाय ओमफ्राय नै सयाबिनाबो आरामनो सुनानै लाखाबाय ओमफ्राय बिथिं नै मिक्सार सबजि मिक्सार मैगं लगाय गथाय सामफ्रामबो बेसे ना बेदर जाबाय थानो ना लोगोफोर मालाबा बेबायदिबो जानांगौ बे साननैसोथ' बिरादनो ना बेदर जाजागासिनो जोंहा दालि सालि संब्ला दिनैहाय बेजोंनो जागोन आरोना ना थास' आथिंबो सायदोंमोन दानि जागोन ना मागोनथाय मिथिया नायनोसै बेखौ संग्रोनोसै आरोना माहि नै बानलु सामब्राम गुफुरखौ देना होनो ना अननानै ओंखामाबो मोनबायहाय ओंखामा मोनबायानो होनदां नैखौ देना होथ'नाय अननानै बेयो भाजायाव होनि सामब्राम गुफुरजों बानलु नै थफसिखौ लाबोखाबाय आं
मायाव दोनो मायाव देगोमोन नोंलाय ए दे होमबा नों माबायाव दोननो गोसो नै लाबोखाबाय नों दे होमबा सुनि र' आं एसे ओंखाम गोजाङा बुरजा दं हाय गारनो हाया ओंखामनि थाखायनो बेसे खस्थ' खालामो मानसिया ना लोगोफोर ओंखायनो ओंखामफोरखौ गारलाबायनाङा दा माबाना जानो हागोन गासिबो मिलायनानै जानो हागोन गुदुङाव गुसु एसे एसे होनानै थाब गेब्लेनायनि हास'बाय आं दे आं बिदिनो हास'यो थाब थाब गेब्लेनायनि नङाबा थाब गेब्लेनाय मोनथारा आङो खनथाम होनो होबाय आं फोमोननांसिगोन मानो सोंद' मानो सोंदो जोलाना जोलाखौनो जागोन आरो लास्ट डिसेम्बराव जानोसै हांसोखौ होनाखै होमबा ओंखायनोथ' जोलाखौ दोनदो मासे जानांगौहाय जानानैसो मानसि आंथ' लास्ट डिसेम्बर जाथ'यैनि सिगांनो दा खनसे थांनोसो लुबैदोंमोन जालाबायनो पिकनिक लास्ट डिसेम्बरावथ' थांखायोआनोसै दे ओमफ्राय नै जाबायमोन सामब्राम गुफुरा देनाया जाबाय जायाखै बुटखौ हरखादों सयाबिनखौ नाङा सयाबिनखौ आलदा एवनानै हरखाथारगोन बेलेग सारायाव एवनानै इयाव होगोन बुजिबाय बानलु सामब्राम गुफुर देनाय हरबाय लोगोफोर दै हरनि र' हरखानोसै बोरैबा कालार गैयि नुथारदो कालारिंसो नङाबा खोबना होबायहाय लोगोफोर गोदौबाय थाथोंसै ओंखाम ओंख्रिबो सङो ओमफ्राय दसेनो नै बिसनायावबो फैनानै दसे मबाइल थुयो आरोना दै होना फैबाय आरोना ओमफ्राय ओरैबायदि बुरजा जि सुनो गोनां दं आंहा नै दिनै सुनाय जानाय नंला आरोना गाबोनफोरसो सुनांसिगोन गोथावथार जादोहाय साखि नायबाय आं एसे खांनोसै लोगोफोर जाबाय आं दसे ज'नोसै दे आंखौ जेबो थिननांला मेंबाय ओमफ्राय लोगोफोर दायो ओंखाम आरि जाखांना एकदम खामानि जोबजोब्बाय आरोना दाना नै बेखौ सोलायनो गोनां दंमोन होननाया आङो दा सोलायनोसै आरोना लोगोफोर माने एखे मडेलावनो बेसे थानो इदिनो थाबाय थाबायना गोबावैनो दा माने ओरै बानायनो नागिरदों आरोना फिदिंनो नागिरदों आरोना एखे मडेलनिनो थाबाय थाबाथाय माने नोंथांमोनाबो नायनो बरिं मोनगोन जिहेतु आङो किचेनावनो बांसिन भिडिअ बानायनाय जायो ओंखायनो माने एसे सोलायनो नागिरदों आरोना सोलायनांगौ गेजेर गेजेर होमबासो मोजां मोनो निजेबो ओमफ्राय नायनायावबो नोंथांमोनाबो नुनायाव मोजां मोनसिगोन आरोना बेनि थाखायनो बेखौ ओरै बानायनोसै ओजोंहा आरो ओजोंहा फिदिंना होनोसै आरोना फैद' फिदिंनोसै एसे सोलायनांगौ गेजेर गेजेर होमबासो मोजां नुयो नायनोबो मोजां नुबाय आंबो मोजां मोनबाय आरो गोसोखौ दे फिदिंनि दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव फिदिंनो मोनबाय र' दे इथिं लाबबावनि इथिं दे एसे बावसा इथिं सियारसो जानाय खालाय सियारसो जानाय खालामनोसै एसे लांबाव होनबा इथिं सियारसो जायोना सोजाया नायखानि र' नङाबा दिगदार जागोन ना दा जायगाया बेसे गुवार ओंखारबाय नै एसे मोजांनो ना ओमफ्राय उनावहाय जुदि जोंनाव सोरबाफोर आलासि फैयो एसे इथिं ओरै बोथोरबोबानो गासिबो बुरजा ज' जाजाबाय आरोना दा जोंहा न'नि गोजा नालाय बेखिनियावनो जागोन आरोना इथिं खावसे इथिं खावसे इथिं खावसे दा सियारखौ नायनि र' सोजायोना सोजाया र' नायनि हरखादों माबाया जाबाय फिल्टारखौ इखिनियाव दोननोसै आयौ गिलिरसो दै दंना बुरजायैनो दहाय रेजें मोननाय दहाय रेजें मोनदों बबावबा सानै थिखांबाय ओंखाम जाबाथाय आरामनो इनिफ्राय लानानै लोंनो हायो आरोना लोगोफोर बेलेगाव थांलायनानै दैखौ लायलायनांला आरोना इसिङाव थांलायनांला आरोना नांगौहाय बेफोरखौ मैगं आरि सुयोना लोगोफोर होनबाथाय नांगौ आरोना ओंखायनो दोनखाबाय इयाव बेखौ जेरावबो बाहाया आरोना जोंहा मैगं सुनाय माबा सुनायफोरावल' बाहायो बे गंनैखौ बेलेग खामानियाव बाहायला आरोना मोजां नुबायना दासो नुबाय दे दासो मोजांथार मोनना लाबाय आं माबा सेखाखौ लाबोफादों नांलाया दे ओरैनो मस्रायबानो फैयो ओमफ्राय लोगोफोर
दायो आरो मोनसे खामानि ओंखारलायबाय आरोना बे खामानियानो जाहैबाय नै लाखाबाय आरोना मुदुफुल नांगौनो नै बिस्रा माइ हागासिनो ना औ माने माइ हागासिनो ना बिस्रा मादैमोनहा ओमफ्राय मुदुफुल एवना हरोनो भाजा दाउफोरजोंबो मोजां जायोना बयलारफोरजोंबो ओमफ्राय दा मुदुफुल लांनो फैदों आरोना जोंनाव सानजौफुनि ओंखामाबो जाबाय जोंनावनो मुदुफुल लांनो फैखादों नालाय दा खाना हरनोसै आङो बेलासिनिसै ना लोगोफोर बेनो आरो खामानिया मोनसे मोनसे ओंखारबाय थायो थ' दाना खाहैनोसै आङो बै फांसेया थायासै आरोना खालि बिबार बारनाल' थाबाय बैयो ना जोला ना मा होनो बेखौ बिबार बारनाय होमबाबो बिबारखौ बुहुत मोनजाबाय अनलाजों जालाय एवना जालाय दे बरियानो दे थंखाथार दसेनो बायो दा गोजौखौ बोरै मोनसौगोन आङो बेखौनो खादो इलाय नङा नै इफोरसो रानाय जागोन बेखौ नाङा फिसाद्रायलै फिसा नायो सेरसेनि बारखागोन मिथिबायना नै सेरसेनि बारखागोन जि गेदेरखानि भाजा एवना होबा मोजां थाइथाम खानोसै आंना दे आंनि खर'आव सिरिबा गैलाहाय दे जाबाय दे ना बारा माबाबाथाय सादा रानो जाख'नो हायाबा जाख'नो हायाबा मालाबा लांफैलायदो नांगौबाथाय बेखिनिखौनो हरनोसै थाइथाम जि गेदेर गेदेर खानै लोगोफोर जाहानि जोगोनारसो थांबायमोन नालाय खुगाया जि बुरिनाय बायदि जाद जाद थांबाय थायो जोंहानि मुदुफुला जि गेदेर गेदेर ना लोगोफोर आयौ एकदम बोथिनै जाखागोन आरोना थाइसेयानो बोथिनै जाखागोन आं सोना होनि दे नै गोमोनसो खोमा एसेया खाजि लेमना होगोन एसे